phun kaham hukbar khlainai khajani takobuko tamani gasung tini haina hai malainya ma phaibika malainya ni bising kwak tomaka hai chini Tripura haste o Americani red walmart o thaichu bahai ke thainai bona ang phangsa phangnei kaimani bisingo bisingni kaka এই বিশিংও আনি আরো তিনি রেড পালমার বারজাক দङ সে রেড পালমার বারজাক ন তিনি जों কক सुरलायनाय কক सालायनाय आनि ब्लग न जरा सब्सक्राइब खालायनाय ताइका तालनायनाय जरा लाइक खालायनाय रानो हामजां मा जाफारै आनि কক थाइसे थाइनै सानानि मा फाइजा फिका तामनि हिमालय रेड पालमार बेलायखान थाइसु काइसा काहाम थाइसु bo kiting thaichu naithok thaichu americani ni commercial thaichu bisingo phangsa thaichu jat kaisa thaichu o thaichu na Tripura o bahaika thainai bono chatiyogoi nainani bagoi ang chatiyog jamani aren bisingo bonino bosokro bonau bono pruning bukhlayo training bukhlayo pruning bukhlayo a bisingo no bosok kori bisingo no bari thangka taklai phiaba aro ट्रेनिंग प्रोनिंग नि कक साजां माने किसा आलादा कक इन थाका बुवार बारथानि ओ पिया आबो उकलग सालायसिनाय हिंका ओ थाइसो एक्चुअली मार्केट मान हिनि खनाव ब्रना आरो बेलायखान बाजाराव पैसा मान हिनि खनाव ओ थाइसो बेलायखान नाइथक बेलायखान कतै हिंका ताबो जों टेरेस गार्डन रग मते हाय थाइसो रंग बाहिका काई तनि मान मन नायनानि बागैनो जों तिनि कक सालायना नायलै दंमानि आरो बिसिङो जों ताई गुबुन जातियक नाय बिशेष गरी डिपार्टमेन्ट हयते महरक न जातियक माने जों सकां नगिया फियाबा ताबो किसा मिसा नगै दङ जोंनि त्रिपुरा सरकारनि जेटा एग्रिकालचार डिपार्टमेन्ट रग फातार हा कतरनि थाइसु रग गायजागै दङ नाय समजागै दङ आरो बिसिङो जों जारा नग हामजागै गायनाय रग ताइबो सकां गाय दङ ताइबो दौइ दङ बरकनि सकां जों बाहाय कले थाइसु कति थाइसु नायथक थाइसु कसाग रग कर्म रग थाइसु पर्पल कलर रग भायोलेट कलर रग काइमान आमहायका जों नायलाय दंलायो इनके फाइदि जों तामानि बागै तिनि थाइसु न तै आं आसो भिडिअ खलाय एक्चुअली थाइसु न गोबां मा जातनि थाइसु हा साकाव दङ बेलाय भेराइटि गोबां आ भेराइटि गोबां नि बिसिङो जों त्रिपुराव जि भेराइटि रमानो थाइसु हान्थाया भेराइटि न जों कतिको हिनै मासा लायजाव अबनो काहाम हिनै मासा लायजाव फिया बाताबो नाय माने ताइबो कुटि थाइसु दङ ताइबो नाइथक थाइसु दङ आ नाइथक थाइसु न कुटि थाइसु न सिनि हास्तेव जातियक नायनि बागै नांकुंनाय जातियक नाय रक बेलायखानि केलेर रमदि कबि कक्साका हेंक्लै जों अब सरकारि भाबे नायसम लायनानि जातियक लायमानि बो किसे केलेर हायका नुजामा बागैनो सिनि नार्सारि खालायनाय रक बा टेरेस गार्डन खालायनाय रक केबो आंगिना खालायनाय रक बा केबो नखला खालायनाय रक मोटै हाय बरक रक बेलायखानि जातियक लायो आरो बिसिं आंबो खरकसा जातियक नाय निरक हायनो निरंनि जातियक मानि बिसिङा काहाम टंगाका निरक बा आनि भिडिअ कमेन्ट खालायदि कमेन्ट खालायलायका फुनुक लायका आनि करमानि आनि हामियानि आनि थाइजोनि थाइसु काहाम दं माने मति रंनो जों नक लायनाय हाय दोबा इनके फाइदि जों हायना हाय रेड पालमारनि कक थांलायनाय रेड पालमार थाइसु न काइसे ति आं तिनि कक सानाय ओ रेड पालमार नानि क ओ रेड पालमार इक तासिंनि आबो भिडिअ बिसि लरिक्रा कारण थाइसु फांसा ओ रेड पालमार और ट्रेनिंग रिमानि बागै नायदि क और आं ट्रेनिंग रिमानि अर्थ बसक बुफां सुरिया अबना बुफां सुरिया बसक सुरिया खायै बेटिं ना नाय दं माने और ताइ देखनि नारंनाय मति हाय कक दं माने फियाबा ब बारिसि थांगा बेटेक तो नापाइन थांगा ब बारि थांगा बना बठायनाय लायसो ने बेटेक करै बलाय करै बेटेक बठायनाय लायसिनाय और थाइ बिसक थाइ बुटुब थुबसाव जदि बठाय थाइसा बुटुब थुबसाव बठाय थाइसा बुटुब थुबसाव बठाय थाइसा और थाइसा आं थाइताम माखाने जदेस्त तामानि बागै हाय निरक तिरक बाय जों मालाय लायै ककफि सालायनाय कक रक सालायनाय कक रक सुरलायनाय निनि थाइसु काहामको गानो फुनुंनाय आंनि नियारो फुनुंनाय अमत्रिफ्रा हाबो कायै तब कायै टेरेस गार्डन कायै निनि नखला गानाव कायै अमसों बाजारनि थाइसु पाइया उइ
어버너 바하이가의 타이리나이 바하이가의 나이턱하이나이 버너 성 꺽솔라이나이 짜티역라이나이 아버니 비싱어 주디오 어버 커머시얼 롱이 똥클레 아니 하와 가이작 똥 제헤도 커머시얼 롱이 똥 힌까 커머시얼니 꺽버살라이나이 좀 따모니 히말라야 트리브라와 타이슈니 하 kisapa tongo nokbar kisapa tongo bitiwati moski rogri oi kai lai hinga tripura thaiso kaham kana thainai oret palmar ongka america ni kaisa kotui kok thaiso ni bisinga kotui kok thaiso ni bisinga naithok kok thaiso ni bisinga commercial thaiso india o thai tongo bangladesh thai tongo aboni bagi chung abona hatar ha kotone thaiso hini boseng abo khibijane kogya si abo tabo jarate sini india abo sini bharat ha kotoro kaham kana thai tongo bana commercial bo hinlai tonglai hinka sin tripura haste ole bo bahaika thainai bahaika tornai bono naina ne bagai no tini video khlai mani jodi saya su etong kha nakardi jodi chajak mani tong kha dai khoroksane nangnani mote jodi anoro kok tong kha chati mong tong kha no video no kisa subscribe khlai jabadi ebong share khlai jodi mangkha ana kisa like khlai jodi nini like kaisa nini share kaisa bell icon ani kha tong thogo tai kubun video khlai ne bagai tamani kala chati ma kha commercial bobo tong tong ya abuna nai tungai bagi sang video khlai hai nai khulomani bising tei ani video ra ma thai kha hambai